बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा खारखोमानानै थाफैनायफोरखौ बिदा फंबाय बिदा बिनानाव गावजों गाव सिनायलायला नामा? गिबियावनो आंनि गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जोंनि बर' समाजाव गावनि बिब' बिनानाव बा बिदा बिनानाव सिनायलायला नामा? दिनै बिथांमोना मोजां मोनलायनानै बेंगलराव लाना थांदोंमोन। बेंगलर जोंनि बर' एस'सियेसना बिथांमोनखौ हमनानै मोनबाय। आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय। इयुन समाव जों जाहाथे बेफोरबायदि जाया आरो जों जाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांदों, जों बिथांमोनखौ निस्सय हमनांगोन आरो बिथांमोननि फारसे जों गोबां पानिशमेन्ट होनांगोन। आं बे बाथ्राखौनो बुङो, जाहाथे जोंनि फैनो गोनां समाव जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, जों जाहाथे बेफोरबायदि जाया। आरो हाबा जाखानायसोबाव बिथांमोना हाबा जाखानाय जोंनि बिमा माहारियानो जा बा हौवा माहारियानो जा, बिथांमोनाबो सानग्रोनांगोन आरो बुजिनांगोन। बेफोरबायदि जानायनि सिगां आं बेफोरबायदि हमजायोब्ला, बेफोरबायदि दाय मावोब्ला आं मा जागोन? बेनिखायनो आं खावलायो, जोंनि बर' समाजनि आंनि आदामोन बा बाजैमोन बा आबौमोन, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि लामायाव थाङा। बेफोरबायदि लामायाव थांनायनि सिगां गावखौनो सानग्रो, आं थाङोब्ला मा जागोन? बे बाथ्राखौ गोसोखांग्रो। बेनि उनाव आं खावलायनो सानो जोंनि बेंगलर एस'सियेसन बिथांमोनखौ, जाहाथे बिथांमोननि फारसे गोख्रों थांखि लानांगौ आरो बिथांमोना बेफोरबायदि जाबाय थायोब्ला आरो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जों गुबुन हारिजों सोंखारि जानाय जालांगोन। सानसे समाव जों गुबुनजों मुगै जानाय जालांगोन आरो जोंनि बर' बिमाफोरखौ गुबुन हारिया गाज्रि नोजोरजों नायगोन। आं बेखौ नुहुरो। बेनिखायनो आं खावलायो बेंगलर एस'सियेसन बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरगोन आरो बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ बा गाज्रि खामानिखौ गोख्रों थांखि लागोन बा गोख्रोंसिन खालामगोन, बा बिथांमोना इनकुवारि खालामगोन बा नायबाय थागोन, नायदिंगोन सोर मा मावदों सोर मा मावाखै। दिनै सासेनि थाखायनो गोबां बर' बिमा माहारियाबो गाज्रि बुंजायो। गोबां जोंनि बर' समाजनि हिन्जाव माहारि बा हाबा जाखानाय हिन्जाव माहारिफोरा, बिमा माहारिफोरा गोबां गाज्रि होनजागासिनो सासेनि थाखायनो। आरो जोंनि हौवा माहारिफोराबो, जोंनि हाबा जाखानाय हौवा माहारिफोराबो गोबां गाज्रि मावगासिनो। रायजोफोर, दिनै फिन आरो बेबायदिनो मोनसे जाथाय जोङो हमनो मोनबावलायबाय। दानिया एसे आलदालाय रायजोफोर, बिसोरो माने गावसोर मोजां मोनलायनाय नङा होननानै बुंदों सानैजों। बिदा बिनानाव सोमोन्दो, जोङो बिदा बिनानावसो सोमोन्दो लालायनानै दङ, जोंहा जेबो मोजां मोनलायनाय जोंनि गेजेराव बेबायदि गैया होननानै बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय जों फोथायनो हाया, बियो नंखाय खोथा। आरो बिथांमोनहा बेसेबांबा गोजाननि, हौवाया टंला उदालगुरिनि आरो हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि रानिपुर सालबारि होननायनि बियो नोंथांमोन। दा बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथेबा सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दोसो जोंहा मोजां मोनलायनाय गैया जोंनि गेजेराव, जोङो खामानि मावनो फैदों। सिगांग्रो बिथांमोनहा गुवाहाटियाव खामानि मावोमोन, बिनिफ्राय बिदि बिदा बिनानाव सोमोन्दो लिंलायनानै दिनै बेंगलरसिम खामानि मावनो होननानै फैदों जाहैबाय। 27 तारिखआव हमनो मोननाय जादों बिसोरखौ, रबिबार बाराय। दा बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों न'फारसे दैथायहरनाय जासिगोन। बिथांमोनहा सानैहाबो गथ' दंखायो, हाबा जानाय। हौवाहा 4 दाननि फिसा दङ, गथ' उन्दै, आरो नैबेहा 8 बोसोरनि गथ' दं, बेहाबो हिन्जावहाबो। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर, बेफोरबायदि जाथाया जालायबाय थायो। दा जों बिनिखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जाबाय। मानो होननानै बुंब्ला दिनै मिथिसारो बेंगलराव स्ट्रिक्टलि खालामो होननानै। जोङो गोबां समनिफ्रायनो माने बेफोरबायदि केसखौ गोबां हेन्डेल खालामबोबाय एबा गोबां जोङो हमबोबाय, बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा खारखोमानानै थाफैनायफोरखौ। नाथाय जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड होफेराखैमोन। नाथाय दा मा खालामनो, अभारनिफ्राय अभार जाबाय, बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। बिनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जाबाय दा, आरो खालामगासिनो। आरो जों जेसेबांखिनि बेफोरबायदि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन, जों दा गासैखौबो जों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जासिगोन। दा नोंथांमोनहा जोंनि पेजखौ लाइक खालामनानै हो, फल' खालामनानै हो नोंथांमोन, जाहाथे नोंथांमोनहा थाब थाब आपडेट मोनो।
हिसाब गैयै जोंनावहाय बेफोरबायदि पेन्डिं केस दङ जोङो मावफुंजोबनो हायाखै फारि फारि जों मावलांनो नाजागासिनो दङ नाथाय एसे दुखुबो मोनो आरो लाजिनायबो फैयो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानायाव थेवब्लाबो जोङो न'खरनि खावलायनायावहाय जोङो मावनांगौ जायो दा बिनिखायनो नोंथांमोनहा जोंनि पेजखौ फल' खालामनानै थाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि आपडेटखौ थाबैनो मोनबाय थायो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नाथाय भिडिअआ जोबोद नयस जादों मानो होननानै बुङोब्ला जोंनाव माइकआ एसे प्रब्लेम जादोंमोन गोबां बाहेरानि आवाज फैदों बेनिखायनो मोजाङै खोनाजोबाखै अब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै आरो हागौमानि शेयार खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि जाथायफोरा जालुबाय थायो आरो जायफोरा मावनो साननानै दं बिसोरो जाहाथे बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुनानै जाहाथे फावसायनानै थाफिनो दा नोंथांमोननि हेफाजाब होनायानो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव एबा गोजोननाय जोंबो हागौमानि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो नाजागोन आरो जोङो होलांबाय थागोन गोजोन्थों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन बेंगलर बड' वेलफेयार दे जाबाय दे बिथांमोनजों रंजाफैदों आरो फैनानै दा रंजाबाय रंजानानै दा आं न'आव थांसिगोन न'आव थांना आं इउपिएससि फिसाजों जायो दा नोंसोर सानैजों मा सोमोन्दो बिदा बिनानाव बिदा बिनानावजों बोरैहाय नोंसोरो बेबायदि खारबोलायखो नोंसोरथ' गामियाबो गोजान गोजान नङा होमबा नोङो उदालगुरिनि सासेया चिरांनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों कम्पानियाव गुवाहाटियाव खामानि मावोमोन बेयो फैखागोन होननायखाय आं लाना फैबाय दा फैनानै ओमफ्राय बेंगलर बड' वेलफेयारजों जाफैबाय दा न'आव थांना मोजाङै मोजां संसार जाहैसिगोन दे जाबाय दे नों होनहरदो माबाया सन्जिथाया एसे गोबारै होन दे गुवाहाटिनिफ्राय फैदोंमोन खामानि मावदोंमोन गुवाहाटियाव ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय बे आदाजों आं खामानिखौ मावनो होननानै फैदोंमोन मावनो होनना फैनानै जाहा दिनै हराव गोलैफैनाबो दैखौ गोग्लैनानै आं दिनै हमजाबाय हमजानानै जों बे आदाजों आं सोमोन्दो जालाया माने बिदा बिनानाव हिसाबै जों फैनानै मोजाङै मोजां खामानि मावनो दा हराव गोग्लैबाय दा आं दा न'आव थांफिननानै मोजाङै मोजां हौवाजों बा गथ'जों मोजाङै मिलायनानै आं थाहैफिनगोन दे गोजोननाय थाबाय दे जोङो बिथांमोनखौ गावसिनि न' फारसे दैथायहरनाय जासिगोन आरो बिथांमोनहा इयुनाव जुदि बेफोरबायदि खारफिनोबा बेवहाय BBWA आफादा जेबो दायित्व थानाय नङा दा जोङो बिथांमोनखौ गावसिनि न'खरनिनो मानसिफोरनि आखायाव